बिनि मुङा बैथाला। गोमोदोंना मुङा माबोरै बैथाला जाखो? टाउन बाजाराव थांग्राफोर आरो आलासि जानो फैनाय सिख्लाफोरखौ बे लामायाव थानानै जंखायो। जायखौ मोनो बेखौनो गोसो थोयो। नायदो बिनि आखलखौ। अनजालि, सबिता! सोर जाखोथाय? नों सबिता नङा होनबा? अह। अ, नोंसोमोन नामा सबिताया? औ, आंनो सबिता। बुंबाय थाला मा खामानि? सबिता सना, नोंखौ दिनैसो लोगो मोनबाय सना। हगार, आं नोंखौ सिनाया बैथाला, हगार। मुंबो गाबज्रियो, सिनायाबो बुङोब्रा नोंलाय? सोर मुं गाबज्रिया नोंखौलाय? दासो बैथाला गाबज्रिनाया। ए, नोंनि मुङा बैथालासो? आंनि मुङानो बैथाला। खोनासं बैथाला, जोंनि मुङा नों गाबज्रिनाय अनजालि सबिता रावनाबो नङा। बेना गयश्री, आंना सुनिला, आरो जों नोंखौ सिनाया। जानो हागौ नोंबो जोंखौ सिनाया। बुं, नोंनि थांखिया मा? माबालै, आं नोंसोरखौ गोसो थोबाय। सानैखौबो? नङा, जायखिजाया सासे। मोनबालाय सानैखौबो लाजायो। आंबो नोंखौ गोसो थोबाय बैथाला। नंगौना? फै बिदिब्ला आंनि बिखायाव सना। लाजिया नों बैथाला? लाजिथारा बियो? लाजिनो रोंथारा बैथालाया। आं लाजियालै। लाजिब्ला खाजि गोमायो। लाजिब्ला खाजि गोमायो। आं गोसोथोदों बुंनानै लादों। मोजां मोननायाथ' गोरोन्थि नङा। बुंनानै लानायाबोथ' गाज्रि नङा। बुंनानै लादों रंजा। मालाबा बुङाबालानो साफा किडनेप खालायनानै लांजाबासो बुजिगोन बे सालिफ्रा। आयौलै, आंखौ सोर खाखोब्रा? आं बबाव दं? आंखौ सोर लाबोखो? सोर नोंसोर? नोंखौ बान किडनेप खालामनाय जाबाय। नोंखौ आं किडनेप खालामग्रा। गोबां साननिफ्राय किडनेप खालामनो नाजादोंमोन, नाथाय दिनैबान जाफुंबाय। नङा, नोंखौ आंसो किडनेप खालामदों। जायखि खालामा आंखौ हगारलै। आहा मा दाय दं? बिनि मुङा बेताल। गावनि रागा जोंनाय डायलगाव सिनेमानि बायदि बेकग्राउन्ड मिउजिकखौ गावनि मानसिया खुगाजों होननांगौ एबा गावनो खुगाजों होननानै लानाया बिनि हुदा। आंनि मुङा बेताल। नाथाय लायो जेब्लाबो थाल। बेखौ आंनि मानसि थाल लायलै थाल लानायखौ। नों थाल लायलै थाल लानायखौ। आं थाल लायलै थाल लागासिनो दं। आंनि मुङा बेताल। नाथाय लायो जेब्लाबो थाल।
जै आं साराव मारिबाथाय जोंनि बमा फैब्ला गिनांगोन नों मोजाङै साननानै नाय Bom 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 bom